आं दिनै हकमाबिल प्राइमारि कमिटिनि लोगो आफादगिरि जानानै फंनैसो रायजो राजानिसिम फोरमायनो सानदों जे दिनै प्रमद बर' सार दैदेननाय बिटिआर सरकारनि रेभिनिउ डिपार्टमेन्टआ 2,74,288 आरो फरेस्ट डिपार्टमेन्टआ 32,818 गासै दासिमाव 3,07,106 नखरनि हानि जेंनाखौ सुस्रांनानै होबाय। जाय समाव आद्रा थाबावनाय हानि जेंनाखौ माबोरै आरो माब्ला मावगोन बिनि बाथ्रा बुंनांगौमोन, नाथाय बिपिएफआ बे समावबो इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा बबाव बिजाथि फसंगोन बिनि सायावसो माथा मारिबाय थादों बिपिएफ दोलोआ। दिनैनि इउपिपिएल सरकारा दासिमाव 9,685 सेल्फ हेल्प ग्रुपनो माइनाव सोरां बिथांखि गिबि किस्ति हिसाबै 25,000 रांखौ होबाय। बै सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ जौगाहोनो थाखाय सरकारा लानो गोनां बिथांखिफोर दंब्लाबो आसि थुना दिन्थिना होनांगौमोन बिपिएफआ, नाथाय बे समावबो इउपिपिएलआ बबाव बिजाथि फसंगोन बेयावसो माथा मारिबाय थादों बिपिएफ दोलोआ। दासिमाव इउपिपिएल सरकारा 4.5 बोसोराव बिटिआर सरकारा मावनाय 2,05,157 पिएमएवाइ न' लुबाय। जाय समाव थाबावनाय न' गैजायै सुबुंफोरनो पिएमएवाइ न' मोनहोनाय न' गैजायै सुबुंफोरनो पिएमएवाइ न' मोनहैनायनि बाथ्रा बुंनांगौमोन। बे समाव इउपिपिएलआ बबाव बिजाथि फसंगोन बिनि सायावल' माथा मारिबाय थादों बिपिएफ दोलोआ।